Respected Father Idi, Father Damian, all the fathers, brothers, sisters, आरो ख्रिस्ट' सिबियारिफोर गिबियावनो नोंसोरो इसोरनि अननाय आरो गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। जोङो दिनैहाय बे नभेम्बर दानावहाय गोथैफोरनि थाखाय रुंसारि जानानै थांनाय फादार, ब्रादार आरो बिशपफोरनि थाखाय जों दिनैहाय मिसा बुलि लादों। जोंनि प्रभिन्सआव दाखालि 5 तारिखआवहाय दाब दाब जायगायावहाय कार्बिआंलं, तुरा, टंला आरो बरपेटायावबो बे रुंसारि जालांनाय फादार मिशनारिफोरनि थाखायहाय बिशपफोरनि थाखाय जोंहा मिसा बुलि लाबाय। दाखालि जोंहा जोंनि एरियायाव बेहाय बेंटल मिशनाव प्रग्राम दंमोन, जों लानो हायाखै, बेखायनो जों दिनैहाय लाबाय ना। जों दिनैहाय गिदिरफोर दंबो जोङो लादों। फैदो जोङो जोंनि मानगोनां फादारफोरनि थाखाय दा फरायजोबगोन नामखौहाय, बिसोरनि नाम बिशपफोर, फादारफोर, ब्रादारफोर जायफ्रा बे जोंनि एरियायावहाय मावदोंमोन बिसोरनि नामखौ आं फरायगोन। माखासेनिखौ जोङो फ्लेक्सआव होजोबनो हायाखिसै, फादारसाफोरनिखौबो बावनाय जादों ना। बिनि सिगांबो गथ' फादारफोर मावलांदोंमोन, माखासेनिखौ जों फ्लेक्सआव होजोबनो हायाखै। अब्लाबो जोङो नामखौहाय फरायनानैहाय खिन्थाथिगोन। सेथियावनो फादार भिनसेन्ट स्कुडेरि। फादार भिनसेन्ट स्कुडेरिया जोंनि बे एरियानि सेथि मिशनारि। बियो गबदाफोराव बेनो प्रथम बाप्तिस्मा होफैजेननाय, बेनो गुवाहाटीनिफ्राय फैनानैहाय। बे जेब्ला बे गुवाहाटीनि पारिश प्रिस्टमोन अब्ला बियो फैदों, बिनि उनाव दिगलिङावबो होदों। जोङो माखासे गोबांथार जोंनि बे एरियायाव बारा होआखै, खिन्थु दुमनि सराइबिल, मरनाय ओरै गोबांथार फादार स्कुडेरिया आरो भिनसेन्ट स्कुडेरिया बाप्तिस्मा होदों। दा फादार जे खिन्थागोन। जोंहाबो नैथियाव बिशप अरेस्टिस मारंग'खौ मिथिखागौ, फादार रिमुस मरा, जोंनि फादार जसेफ जुबिजारेटा, फादार चाको, फादार थिय'जस, फादार केबि जर्ज, ब्रादार राफेल केरकेटा, फादार लुइस केरकेटा, फादार बेनेडिक्ट केर', फादार आल्फन्स मालानियान, फादार मिलन नार्जारि, फादार पियासेस्कि, फादार जसेफ पिजे, फादार जानन, जे जोंनि सेथि बर'नि बिन्थि लेखाखौ लिरदोंमोन, अख्रांनि लामा फिसानो, बे फादार जाननआ लिरदोंमोन ना। फादार जानन, ब्रादार फियरेदा, फादार लपेस, बिस्पानियाव बाप्तिस्मा होदोंमोन। फादार लपेसआ बिशप फेरेंग'। फैदो जोङो बे फादार, ब्रादार आरो बिशपफोरनि थाखाय इसोरनावहाय बिना होनि। Lihat Nagisha Nagatana Cili Mungai. Jadi korban Yesus Kristus ber Hadisnya Mungai Agata Cili Kristia Nangsere Boyjan berkata Pembayar benar ber Jangkata Medicine Berkau Kumna Tamsil Jalai Bagi Laut ini Papasko Simanani Yang menjadikan Negara Kristus Sibiari ber Jadi जोंनि फरायफैनो थांनाय ब्रादार फादार सलिसिटरफोर बिथांमोनखौ जोङो गोसोआव लाखिनानै जों बिथांमोननि जिउनि थाखाय बिथोन बिथांमोना जों बयबो थाखाय बेहायनो गोबांथार खामानि मावबाय। जोङो बिथांमोनखौ बावनो हाया। जोङो मिजिंथियो गावनि खामानिनि थाखाय बिथांमोना इसोरनि रायजोखौ मोनखांबाय होननानै। जेबो जोंनि गोथार गिर्जाया जोंखौ फोरोङो दि थैनानै थांनाय रुंसारि जानायफोरनि थाखाय जोङो गियोब्ला गियो मोजां होननानै। अब्ला गिबियावनो जों गावनि पापफोरखौ आफा इसोरनि आखायाव गथायनानै आफा इसोरनि अनखांनायखौ खावलायदों आरो बेजों लोगोसे गावनि पापफोरखौ गोसोखांनानै आफा इसोरनि आखायाव गथायदों जाहाथे जोङो गावनि पापफोरनि थाखाय बिमा मोननाय बायदि आरो गोसो गोथारैनो दिनैनि बे गोथार बुलिखौ बावनो हानाय बायदि।
Jam bयबो लागासै बुहुमनि Cintaनि Isora जोंनि सायाव अनखांथों आरो जोंनि पापफोरखौ निमाहा होनानै जोंनो जोबनो गैयै जिउखौ होथों।
गोख्रोङै फोथायो दि नोंनि बिसाया थैदोंमोन आरो थांफिनदोंमोन। जों जोंनि रुंसारि जानाय सोलिजों ब्रादार फादारफोरनि थाखाय बियो जायफ्रा बे बुहुमखौ नागारलांबाय बिसोरबो गोजोन सानखालि ख्रिस्ट'नि समायनायाव बाहागो लानो हाथों। जों बेखौ बयबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बियो आमेन। सेथि फरायनाय 2 माखाबिस 12 अध्याय 38निफ्राय 46सिम। गोजौ लिरनाय दङ, दावहायाव थैनायफोरनि थाखाय बिनाय। अब्ला जुदासआ बिनि सान्थ्रि हान्जाखौ ज' खालामबाय आरो आदुलाम नगराव थांबाय। स्निथि साना सफैगौखाय बिसोरो हुदा बायदि गाव गावखौनो फोथारबाय आरो जिरायनाय सानखौ बेयावनो मानिबाय। अखानाय बे गोनां जानायखाय जुदास आरो बिनि सुबुंफ्रा थैनायफोरनि मोदोमखौ आरो बिसोरखौ गावसोरनि आजौ आजैफोरनि गोथैसालियाव जिरायहोनो लायनो थांबाय। अब्ला साफ्रोमबो थैनायफोरनि गाननाय सि सिङाव जामानियानि मुसुखानि नेरसोन गाननाय मोनबाय, जेखौ आयेना जिहुदिफोरखौ गाननो होबथायो। आरो बिसोरो बिनि थाखायनो थैबाय होननानै बे गासैनोबो रोखा जाबाय। बेनिखायनो सैथो बिसारगिरि फोरबोनि लामाफोरखौ बयबो बाख्नायबाय, जाय दोनखोमानायफोरखौ नुजाहोयो। आरो बिसोरो बे खालामनाय पापखौ होखोमानाय बायदि गाबख'नानै बिबाय। गुवार गोसोनि जुदासआ सुबुंफोरखौ गाव गावखौनो पापनिफ्राय उदाङै दोननो खावलायबाय, मानोना बिसोरो थैनायफोरनि पापफोरनि थाखाय मा जादों बेखौ गावसोरनि मेगनफोरजोंनो नुबाय। बियो साफ्रोमबो सुबुंफोरनिफ्राय दानबो खांबाय। गासै अनजिमाया 2000 रुपानि रां आरो बिखौ पापनि बुलि बावनो जेरुसालेमाव हरबाय। बियो सिखांफिननायखौ गोसोआव लानानै बेखौ जोबोद मोजाङै आरो मानजों मावबाय, मानोना बियो थैनायफ्रा सिखांफिनगोन होननानै मिजिं खालामाखैमोनब्लाबो थैनायफोरनि थाखाय बिनाया सा-साज्रांल' आरो जाम्बानि जागौमोन। नाथाय बियो बिसोरो धोरोमिया जानायजों थैनायफोरनि थाखाय जोबोद समायना दोननाय बान्थाखौ मिजिं खालामदोंब्ला बे मोनसे गोथार आरो सिबिसुला साननायमोन। बिनिखायनो बियो थैनायफोरनि थाखाय सुजिबाय, जेरै बिसोरो पापनिफ्राय गहोजानाय बायदि। बेनो फोरबोनि खौराङा।
मावजेनो गोजौआव लिरनाय दं मोदोमनि सिखांफिननाय आं बुंनाया बेनो फंबाय बिनानावफोर मोदोम आरो थैया इसोरनि रायजोखौ आवग्रिनो हाया आरो मानसिफ्रा थैनो रोङैखौ मोननाय नङा खोनासं आं नोंसोरनो मोनसे मिथिस'यै बाथ्रा खिन्थागोन जों बयबो दसे समावनो मेगन मोब्लिबनायाव जोबथा फेंफा सुनायाव थैनाय नङा नाथाय जों बयबो सोलायगोन मानोना फेंफाया सुगोन आरो गोथैफ्रा आद्रि जानो रोङैयाव दिखां जागोन आरो जों सोलायगोन मानोना बे सेवग्रा मोदोमा सेवै मोदोमखौ गानगोन आरो मानसिनि मोदोमा थैनो रोङै मोदोमखौ गानगोन जेब्ला बे आद्रि जाग्रा मोदोमा आद्रि जायै मोदोमखौ गानो आरो बे थैग्रा मोदोमा थैयै मोदोमखौ गानो अब्ला बे लिरनाया जाफुंगोन थैनाया देरहानायाव मनग्लाब जाबाय थैनाय नोंनि देरहानाया बहा थैनाय नोंनि खिस्लाङा बहा थैनायनि खिस्लाङा पाप आरो पापनि गोहोआ आयेन नाथाय इसोरा हामबाय होजाथों जाय जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जोंनो देरहानायखौ होयो बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर प्रभुनि हाबायाव आखा फाखा जानानै गोगोम समावजायै जा मानोना नोंसोर मिथिगौ नोंसोरनि मावनायफ्रा प्रभुनियाव नंखाय जाया बेनो प्रभुनि खौराङा गोथार जननि गाहाम खौरां आफा होनाय गासैबो आंनियाव फैगोन आरो जाय आंनियावहाय फैयो आं बिखौ माब्लाबाबो खोमाया मानोना आं आंनि गोसो बायदि नङा नाथाय आंखौ थोनहरग्रानि गोसो बायदि सोरगोनिफ्राय ओंखारबोनाय आरो आंखौ थोनहरग्रानि गोसोआ बेनो आं आंनो होनाय सासेखौबो खोमायै बायदि नाथाय जोबनाय सानाव बिसोरखौ दिखांनाय बायदि
आंनि आफानि गोसोआ थारैनो बेनो फिसा हौवाखौ नुग्रा आरो बिनियावहाय फोथायग्राया जोबनो गैयै जिउ मोननाय बादि आरो आं बेखौ जोबनाय सानाव दिखांगोन बेनो ख्रिस्ट'नि गाहाम खौराङा ख्रिस्ट'नि जय आङो गुसुङै जोंनि काथलिक धोरोमनि आसामाव फैनायखौ जारिमिनखौ एसे फोरमायथिनो हास्थायगोन नोंथांमोना बुजिगोन बेबायदि जारिमिना बिराद गोलाव इनायनो गोलावथार बेनिखायनो गासैखौ जोङो बुंनो हानाय नङा गेजेर गेजेर साफा सानैनि मुंखौ लानानै जों एसे एनै बुंनो हास्थायगोन थेवबो जेसेबां ब्रादार आरो दौरिफोर बेयाव जोंनि एरियायावहाय खामानि मावबोदों जोङो बिथांमोन बयखौबो जोंनि बिनावहाय दिनै गोसोखांनानै जों बिनान होगोन जाहाथे बिथांमोना इसोरनिफ्राय मोनसे गिदिर बान्था मोननाय बादि जोंनि ओनसोलाव फादार फ्रान्सिसआ बांसिननि मुंफोरखौ फरायनानै होबाय फोरमायथिबाय बिथांमोन आरो गुबुन सोरबा जों बावनो हागौ मानोना बबेबा जारिमिनावहाय एसे गोनो गोथोबो दं बेनिखाय मालाबा नामफोर नंला थारिखआ एसे मिलायै बायदि जायो थेवबो जोङो मिथिगौ मिशनारिफोर फैबाय बेयाव जोंनि गेजेरावहाय जुदि जों बे जायगायाव जिरायनो मोनबायब्ला बे जाबाय इसोरनि गेदेर अननाय मानोना इसोरा जोंखौ बिसेस लामाजों अननानै मिशनारिफोरखौ जोंनि गेजेराव थिनहरबाय अब्ला काथलिकफोरनि गेजेरावहाय बयनिख्रुइ सिगांनो काथलिकफ्रा जायफ्रा बे आसामाव फैदों सानै जेसुइट सांगातनि दौरिफोर दंमोन बिसोरो जाबाय फादार स्टीफन कान्चेला आरो जन काब्राल बिनि उनाव मेरला गुबुन दौरिफोर फैदों बिसोर सानैया तिबेट हादराव थांदोंमोन लामायावहाय आसामाव दसे थानानै एसे एनै मानसिखौ जिसुनियाव लाबोनो हादों आरो बिथांमोननि उनाव गोबांथार गुबुन फादारफोर फैदों आरो एसे एनै खामानि मावदों बबेखानि जोंनि सलेशन सांगातनि ब्रादार दौरिफोर 1933 बोसोरावहाय जोंनि गेजेराव सफैनानै बे एरियाफोरखौ फुरा गुबुन खालामबाय बिथांमोना गावसोरनि गोसो जुमादांखौ होनानै इसोरनि हाबाखौ मावदोंमोन आरो बिथांमोननि मावनायनि फिथाइखौ जों दिनै नुनो मोनो बिथांमोननि गेजेरावहाय गिबियावनो सानै दौरिफोर दंमोन सासेया जाबाय फादार लिअ पियासेस्की पलेन्ड हादरनि बिथाङा फ्राय आसामनि गासैबो हादरावहाय एसे एनै गिदिङै जों खोनानो मोनो मालाबा 300 साननि बारासो गिदिङोमोन 365 साननि गेजेराव 320 बायदि बिथाङा गामियाव गिदिङोमोन बिदि जों बहायबा लिरनायखौ नुयो बेजों लोगोसे सासे फादार भिनसेन्ट स्कुडेरि बिथाङा बिराद गुदुं गोसोनि मानसिमोन बिथाङा इटालि हादरनिफ्राय बिथाङा गोख्रैनो हमनो मोनदों दि बे एरियाफोरावहाय ट्राइबेलफोर दं आरो ट्राइबेलफोरखौ आखायाव लानो हायोब्ला ट्राइबेलफ्रा ख्रिस्ट धोरोमखौ लागोन होननानै अब्ला फादार स्कुडेरिया बिराद गोसो होदों ट्राइबेलफोरनि गेजेराव मावनो थाखाय बे समावहाय 1933 सानावहाय मायथाइयावहाय माबा जादोंमोन लुथेरानफोरनि गेजेरावहाय बिसेसकै बे नान्दुरबारि एरियायाव लुथेरानफोर बुरजा दंमोन गावसोरनि गेजेरावहाय असुबिदा जानानै खावनै बायदि बाग जानानै थाबाय खावनै खावथाम बिनि गेजेरावहाय सासे लिडार बायदि गाहाय बायदि बिनि मुङा जाबाय फिलिप पल सिंह बसुमतारी बियो सासे लुथेरानमोन बियो खोनानो मोनदों जे सलेशन सांगातनि सोरबा दौरि दं गुवाहाटीयाव थाङोब्ला बिथांखौ लोगो मोननो हागोन होननानै अब्ला बिथाङा थांनानै बिथाङा फादार स्कुडेरिखौ लोगो मोननानै
फादारनियाव खावलायदों फादार अन्नानै जोंनि गामियाव फैदो मानसिफ्रा नोंखौ लोगो लानो गोसो दं अब्ला फादारा गोसो खुसियै नन्दरबारिथिङै फैनानै बिथांमोनजों लोगोसे बियै गाहाम बाथ्राखौ फोरमायथिदों आरो थांफिननायावहाय बियो बिदाय लादोंब्लाबो बियो मालाबा फैफिनगोन होननानै समाय लादों नाथाय मास मोनसेनि गेजेरावनो बे फुलसिं बसुमतारीनि गोसोआवहाय गोजोननाय गैयामोन लुथेरान धोरोमाव थानानै गोजोननाय गैयामोन गोख्रैनो बिथाङा काथलिक धोरोमाव हाबनो गोसो जादोंमोन अब्ला मास मोनसेनि गेजेराव बिथाङा काथलिक धोरोमाव बाप्तिस्मा लानानै फैफिननानै नन्दरबारियावहाय बयनिख्रुइ सिगां मण्डलि मोनसे फिसा गिर्जा लुदों आरो बिखौ नुनानै गुबुनफोर बिसेसकै जायफ्रा लुथेरान धोरोमाव थानानै एसे गोराव साबादि जानानै दंमोन बिथांमोना काथलिक धोरोमाव हाबनानै एरनो हमबाय बेयाव जोङो नुनो मोनो जाखद सिं मोसाहारि पाउलुस बसुमतारी आरो बायदिसिना सुबुंफोर काथलिक धोरोमाव हाबनो हमबाय जिबायदि माबा धोरोमाव एरनो हमबाय काथलिक धोरोमा आरो संख्या एरलांबाय जोंनि फादारफोर हारसिंखाय जेरावबो गिदिंनोबो हायाखै आरो बिनि थाखाय बिथांमोना जेसेबां माबाखौ गामियाव हाबनो हायोमोन गोसो होनानै हाबै बाप्तिस्मा होनो हमबाय बेजों लोगोसे जोंनि ओनसोला बिशप जानो हागौ नोंथांमोननि गेजेराव सोरबा बे बिशपखौ लोगो मोनदों अरेस्टेस मारेंग' जेब्ला फादार स्कुडेरिया प्रभिन्सियेल जानानै थाबाय अब्ला बिशप मारेंग' बे समाव बे बिशप नङामोन साधारन दौरिमोन बिथाङा बे खामानिखौ गोख्रैनो आखाइ लानानै बिथाङा रावखौबो सोलोंनो हास्थायदों आरो राव सोलोंनायावहाय बिराद एक्सपार्ट मानसिमोन थाब माबा हायोमोन आरो बर'नि रावखौ थाब माबाखौ सोलोङै बिथाङा गामिफोराव गिदिंनो हमबाय बिनि गेजेरावहाय बिनि सिगां जोंनि फुलसिंआ सासे मावरिया गथ'खौ लोगो मोनदों जायनि मुङा जाबाय गेन्द्रा चामफ्रामारि बेखौ फादार मारेंग'नि खाथियाव थांहरबाय आरो फादार मारेंग' बेखौ नुनानै बेखौ तेजपुराव केटेकिस्ट जानो थाखाय ट्रेनिं लानो थाखाय थिनहरदों आरो बिनिफ्राय बियो फैनानै बिशप मारेंग' बे फादार मारेंग'नि आखान्थि बायदि जानानै बिथाङा बे एरिया फुलसिंखौ लानानै बे एरियाखौ थिखना गिदिंनो हमबाय दिनै जुदि खाख्राबारि बालागारि रानिसुन्द्रि आरो बे खाथि खाला गामिफ्रा दं ख्रिस्टियान काथलिक जाबायब्ला बे जाबाय बिसेसकै जोंनि फादार स्कुडेरि बिशप मारेंग'नि गेदेर खामानि आरो बिथांमोनजों लोगोसे जोंनि गेन्द्रा चामफ्रामारि फुलसिं बसुमतारी आरो गुबुन लिडारफोर ओंखारनानै काथलिक धोरोमखौ फोसावनो हमबाय जोङो खोनानो मोनो जे खाख्राबारि बालागारि नर्थ दिगल दं आरो लासै रानिसुन्द्रि बे गामिफोराव हाबनानै काथलिक संख्या एरनो हमबाय जोङो बे समावहाय जोङो फरायनो मोनो दि दक्षिण गावआवहाय फादार लपेज होननाय सासे स्पेन देश हादरनि दौरि दक्षिण गाव हाबनानै बेयाव ख्रिस्टियानसो बानायदों आरो बेयाव दक्षिण गावहाय बिसेसकै आदिबासिफोरखौ लोगो लानानै बिथाङा आदिबासिफोरखौ बाप्तिस्मा होनो मोन्दों जोङो इनायनो रंजायो माने बे फादारफ्रा बे समनि बिराद गिदिंनो हमबाय फादार पियानाची आरो फादार रका सानै दौरिफ्रा मरना एस्टेटसिम सहैनानै मरना एस्टेटआवहाय काथलिकफोरखौ बानायनो हमबाय आदिबासिफोर अब्ला जोंनि बर'फोरल' नङा आदिबासिफोरनि गेजेरावबो फादारफोर गोदान ख्रिस्टियानखौ माबाखौ हमनो मोनबाय आरो जोंनि धोरोमा बेबायदिनो लासै एरलांबाय बिनि उनाव जोङो खोनानो मोनो दि जोंनि फादार जेरै फादार जानन सासे बारपेटायाव दंमोन बे फादार जानना बयनिख्रुइ सिगां बर'नि बिनथि लेखा आरो धोरोम फोरोंनाय
धोरोम क्लासनि लेखाखौ बिनो बानायदों जों सानो मालाबा नङा जोंनि सलिउसन संगतनि फादर जानना बे समावहाय बिथाङा बरपेटानि रेक्टरमोन गोदोनि जुदि नोंथांमोना बे फिसा लेखा दङब्ला नोंथांमोना गोदो जेब्ला जों बाहायोमोन फिसा लेखा बारा गुवारबो नङामोन फिसामोन बे लेखायाव जोंनि गुदि बिनायफोर दं फादार जानना बेखौ बानायनानै ख्रिस्टियानफोरखौ बियो भाषाखौबो सोलोंदोंमोन बेबायदिनो जोंनि दौरिफ्रा गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैयै फैयै रावखौ सोलोङै गोदान गोदान ख्रिस्टियानखौ बानायनो हमबाय जोङो फादार जाननानि उनाव बारपेटायावहाय जोंनि ओनसोलाव फादार मरा जानांगौ सोरबा बिथांखौ सिनायगोन बिथाङा रेक्टर जानानै बे समनिफ्राय ओरै लवार आसामनि खामानिया बांसिनसो जानो हमबाय फादार मराया गोबांथार आदिबासिफोरखौ स्कुलाव सोनानै दोनबाय आरो फोरोंबाय आरो बिनि गेजेरावहाय जोंनि बर'फोर बेखौ मिथिनानै बिथांमोनबो बे स्कुलाव हाबनो हमबाय दिनैसिम सोरबा जोंनि एरियायाव मानसिफोर माबाखौ दं सुबुंफोर दं जायफोर बुङो आं बारपेटायाव फरायदों फादार मरानि समावहाय बर' आदिबासि सान्थाल गार' बिथांमोना बेबायदिनो खस्थ' लानानै जोंनि हारिफोरनि थाखाय गोबांथार खामानि मावनानै थैबाय जोङो खाथिसिन फैयोब्ला जों बे गिर्जाखौ नुयोब्ला जों बयबो मिथिगौ जोंनि ओनसोला फादार जुगि जरायथा बिथाङा जेसेबां माबाखौ खामानि मावदों बिथाङा फादार मराजों आगोल 11 बोसोर बारपेटानिफ्राय खामानि मावै बिथाङा बर'फोरनि गोसोखौ मिथिनानै बर'फोरनि गेजेराव गोसो होनानै मावोब्ला एरनाया थाब जागोन होननानै बिथाङा बर'फोरनि गेजेरावहाय बांसिन गोसो होनानै गोबांथार मानसिफ्रा बिथांनि समावहाय काथलिक धोरोमावहाय बाप्तिस्मा लानानै बाप्तिस्मा माबाखौ काथलिक जाबाय जानो हागौ नोंथांमोननि बिमा बिफाफोरबो फादारनि आखाइनिफ्राय बाप्तिस्मा मोनबाय फादार जुबि जरायथानि बिसय आङो बारा बुंनो दरकार गैया मानोना नोंथांमोना फादारखौ लोगो मोनबाय नोंथांमोना बिथांखौ नुनो मोनबाय बिथांनि खामानिखौ नुनो मोनबाय जेब्ला आं बेयाव सफैदों 1974 बे समावहाय जोङो खबर मोनदोंमोन दि बिदेशी फादारफोरखौ सरकारिया होखारबाय आसाम हायेनावहाय बिथांमोनखौ मावनो होआखै बिनि थाखाय जोंनि रम नोगोरनिफ्राय जोंनि रेक्टर मेजरा लाइजाम गांसे हरदों सोरबा आसाम मिसनआव खामानि मावनो थाखाय गोसो दङब्ला अन्नानै नामखौ होदो आरो प्रभिन्सियेला बेखौ मिथिनानै थाब बिथांमोनखौ थिनहरनांगौ होननानै अब्ला आं दौरि जानाया 1970 बोसोराव आङो बे समावहाय एप्लाइ खालामनानै 4 बोसोरब्रै बायदि आङो गावनि देशआव मावनानै आंबो लाइजाम गांसे लिरनानै आरो आंहा सासे लोगो दं बिथाङा थैनानै थांबाय जों सानैया एप्लिकेसन खालामनानै जों बेयाव सफैबाय बे समावहाय आयेन दंमोन बिदेशफोरा बेयाव थानो मोना होननानै बबेखानि फादार मरा फादार जुबि माबा मेलेमजों सरकारिनि गाहायफोरखौ आखाइ लादों बिथांमोना बेयावनो थानो मोनदों आरो बिथांमोननि दैदेननायावहाय जोङो खामानि आरामजों मावदोंमोन 48 बोसोरनि सिगां जेब्ला आं फैदों बे गासै एरिया माबायदि आं मिथिगौ खुनु लामा गैयामोन बिराद खस्थ' थाबायनो मानो थेवबो मिसनारिफोर बिनि सिगां बहुद सिगां फैनानै बे एरियायावहाय गिदिंदों थाबायदों मालाबा बिशप मारेंग'आ मैदेर सायाव गाखोनानै मिसनफोराव फैयोमोन आरो बायदिसिना खस्थ' लानानै बिदि फैयोमोन आं जेब्ला फैदों एसे एनै सुबिदा दंमोन बबेखानि बिनि सिगां बिराद खस्थ' लादोंमोन आङो मोनसे फिसा माबाखौ बुंदोनि आरो फोजोबदोनि बारा गोलाव बुंनो गोसो गैया बे समावहाय सराइबिलथिङै सभा जानायनि खोथा दंमोन बिशप फेर्नान्ड'आ शिलंनि बिशप आरो आसामनि बिशपमोन बे सभानि थाखाय बर'फोरनि सभा बिथाङा हांख्रायहरजादों आरो बिथाङा फैदोंमोन
बबेखानि शिलंनिफ्राय फैनो थाखाय बिराद खस्थ'मोन गारि लानांगौ थाबायनांगौ बे दै ब्रह्मपुत्र दै नावजों बारनांगौ ट्रेन गारि गंसेल' दंमोन दिनावहाय आरो बेबायदिनो बिथाङा इनायनो खस्थ' मोनदों ट्रेन गारियाव गाखोनानै गसाइगावआवहाय ओंखारनायनि खोथामोन बबेखानि मानसिया मेंनानै मा जाखो जेब्ला गसाइगाव फैदों मानसिया थिनथ'नानै उन्दुबायमोन आरो बाहेराव गसाइगाव स्टेशनावहाय फादार मारेंगौ बिशप जाय उनाव बिशप जादों नेगासिनो दं आरो फादारा बे बिशपआ फैयाखै ट्रेना बेनि गेजेराव थांबाय आरो बिशपआबो बेयाव उन्दुयै गुबुनाव सहैबाय बेनिफ्राय मानसिफोर गामियावहाय 4टानिफ्राय नेगासिनो दं 6टा बारबाय बिशपआबो गैया माबाबो गैया खुनुरुखुम सोरबा सोरबा होसोनानै उनाव बिथांखौ लोगो मोननानै बिथांखौ गसाइगावसिम दैदेनबोबाय हरसे गसाइगावआवहाय माबा साहा बागानावहाय एसे एनै 2 घन्टा 3 घन्टा आराम लानो मोनदों आरो अखा नायसि सराइबेला बे सभायाव नुजाहैबाय बेबायदि बिराद खस्थ' लानानै बिथांमोना जोंनि गेजेरावहाय खामानि मावदों आंनि अनजाग्रा खृष्टनि लेङा लेंजाफोरा आं बारा गोलाव बुंनो थांलिया मानोना बेबायदि जारिमिनाथ' खोनासंनो मोजां बबेखानि गोलाव बुङोब्ला मानसिफोरबो गोसो बायो बेनिखायनो आं माबाखौ बेयाव फोजोबदों आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो आंनि अनजाग्रा खृष्ट सिबियारिफोर जुदि नोंथांमोना दिनै बे जायगायावहाय गोथार जायगायावहाय जिरायनो मोनदोंब्ला जुदि दिनै जोंनि गेजेरावहाय जोंनि फिसा फिसौफोर मोजां साखरि मोननानै थाबायगासिनो दंब्ला जुदि जोंनि गेजेरावहाय धोरोमखौ फोस्रावनो एसे गोरलै जादोंब्ला जुदि जोंनि फिसा फिसौफोर मोजां स्कुलाव फरायनो मोनदोंब्ला बे जाबाय बै समनि मिशनारिफोरनि गोलोमदै इसोरनि गेदेर अननाय आरो बिसोरनि गोलोमदैजों दिनै नोंथांमोना बेयाव जिरायनो मोनबाय दिनै आं बेयावथ' थानाय नङामोन जुदि बिथांमोना बेयाव आसामाव फैयामोनब्ला मानोना आंथ' भलेन्टियार हिसाबै फैनो माबाखौ दरकार गैयामोन बे समावहाय जुदि बिथांमोना जुदि मावाखैमोनब्ला गोबांथार मावनानै जेब्ला अर्डार फैदों ओंखारनो अब्ला दौरिफोर ब्रादारफोर खममोन अब्ला जों भलेन्टियार हिसाबै फैदों आं हले बोसोरथामनि थाखाय भलेन्टियार मावनानै आं थांफिनगोन सानदों 48 बोसोरसो जानानै थांबाय बोरायलांबाय हाथायबो गबाय मा खालामनो बेनिखायनो बबेखानि आं गोसो गाबफिना आं इसोरखौ नायनो हामबाय होयो मानोना आंबो एसे एनै इसोरनि खामानि मावनो मोनबाय इसोर आंखौ माबायदि अनदों आङो आन्दायगासिनो दं मानो इसोर आंखौ एथबां अनदों मानो आंखौ अनखो आं एसेबां माबा मोजां मानसि नङा आंबो पापि बेबायदिनो इसोरा गोदोनि मिशनारिफोरखौ अननानै गोहो होनानै बिथांमोनखौ माबाखौ मावहोबाय आरो दिनै गावनि रायजोआव लांबाय आंनि अनजाग्रा खृष्ट सिबियारिफोर अननानै दिनै जोंजों लोगोसे जेब्ला जों गोथार बुलिखौ बावगोन नोंथांमोनबो जोंनि थैनानै थांनाय ब्रादार फादार सलिजन संघातनि ब्रादार फादारनि थाखाय बिनान होदो जाहाथे बिथांमोना इसोरनि रायजोआव हाबनाय बायदि नङा मानोना जों मिजिंथियो इसोरनि रायजोआव हाबखाबाय बबेखानि इसोरनि गिदिर अननायखौ मोननानै गोजौनिफ्राय जोंखौ दैदेनलांनाय बायदि गोजौनिफ्राय जोंनि सुबिदाखौ नायनाय बायदि बिथांमोना जुदि इसोरनि सिगाङाव जोंनि थाखाय बिनान होयोब्ला जथेस्थ' इसोरा बिथांमोननि बिनायफोरखौ खोनासंगोन मानोना बिथांमोना इनायनो दुखु आरो खस्थ' लादों धोरोमखौ फोसावनो दे बिदिब्ला दिनै जों मोनसे गोथार न'खर बायदि बै रुंसारि जानाय ब्रादार फादारफोर जोंनि संघतनि बिथांमोनखौ जोंनि बिनायावहाय लाफादोनि आरो बिथांमोनखौ इसोरनि आखायाव गथायदोनि जाहाथे बिथांमोननि बोर आरो बिनायजों जों बयबो साबसिन ख्रिस्टियान जानानै आफा इसोरनियाव मोनसे गोथार न'खर बायदि सानसे इसोरनि रायजोआव हाबनो मोननाय बायदि
Penjaga pembaik dinamakan apa isinya yang ini jadi bagi dia kaum ini bisa jadi pada Yesus Kristus itu tainani perayaan bin bawai di badina dia dasar perkainan tainai pada jatna gaya katakan baca bahwa jadi ini itu anasal बे बुहुमनिफ्राय थांनाय गासै फरायग्राफ्रा जोबनो गैयै जानायखौ मोननो हाथों। जोंनि फादारफोर, ब्रादारफोर, बिशपफोर, राजकुमारी, फादार जुबि, फादार मरा आरो गासै फादारफोर जायनि नामफोरखौ जों फरायबाय, जायफ्रा बाप्तिस्मानि गेजेरजों इसोरनि बोरखौ मोनदोंमोन, बिसोरो जोबनो गैयै गोजोननायाव थाथों। जाय सुबुङा थांखांफिननायाव मिजिं खालामो बिसोरो बे हरनि स्राङाव हाबनानै बानजाय जानायखौ मोननो हाथों। जोंनि बिसोर फंबाय आरो बिनानावफोरनो दिनै थिनोसै इसोरा बिसोरनो गावनि अनखांनायखौ नुजाहोथों आरो बिसोरनो जोबनो गैयै गोथांखौ होथों। जायफ्रा बेबायदियाव रुंसारि जाना थांनाय सुबुंफोरनि मुंफोरखौ गथायनाय होदों आरो बिसोरनि जिउआवबो इसोरनि अननाय, इसोरनि निमाहाखौ मोननानै सोरगोआव हाबहैनो हानाय बायदि बिदिनो आफा इसोरनि खावलायनि गोदो जों दसे सिरि थानानै जोङो इसोरनाव आर'ज खालामनि आरो इसोरा जोंनि गुबुन गुबुन थांखिफोरखौ आरो जोंनि माखासे जोंनागौ जायफ्रा रुंसारि जाना थांबाय जोंनि न'खरनि गामिनि ख्रिस्ट' सिबियारिफोर बिसोरनि जिउखौ जों आफा इसोरनो गथायनि। आं मोनसे फिसा माबाखौ बावलांदों 1936 बोसोरावहाय जोंनि ओनसोलाव फादार फ्रान्सिसनि बिमा बिफा बाप्तिस्मा मोनबाय आरो दिनै जुदि बिथांमोना बाप्तिस्मा मोनबायब्ला सासे दौरिनि आखाइनिफ्राय बे दौरिनि आखाइनिफ्राय मोननानै दिनै जोंहा सासे दौरि दं जोंनि गेजेरावहाय बेनिखायनो जोङो बेबायदिनो दौरिफ्रा जोंनि संगतनि जाय जोंनि गेजेरावहाय बाप्तिस्मा होनानै जोंखौ क्रिस्टियान बानायबाय जों बिथांमोनखौ बावनो नाङा। जोंनि इसोर जोंनि सायख्लुम जोंनि बोर अननायनि दैमु गावनि सुबुंफोरनि गुरै बिनायखौ खोनासं जोङो बे बोरखौ हो बेखौ जों फोथायनायजों बियो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि हाबाजों।
होनानै बिदो Solution Sanggati Father and Brother Milburni Soko Damai Takai Journey Gotai Berko Najau Kristo Ongko Dakshan Journey Rosari Nanai Brother Father Berni Sayau Manana Bishyara Kristo Nyo Gotai Bai Dini Porbu Atpatandra Badigai Jangan Biko Porbu Yesus Kristo Ni Mobai Dia Porbu Yesus Jadi korban Yesus Kristus ini hawajan. Dari keinginan persiapan tinggal, dunia jadi tanggal tinggal ini asal dan kangen. Keinginan itu kewenangan. Seorang ini asal kau awalnya. Orang nanti percaya sebelum perang jiwa sewaya nasai jebak. Jebak ini mana dia belajar sekali orang ini kau itu model. Benikanya saya dikasih manjar oleh aku kerja nanti semuanya kau berbayar. Habisnya orang ini maksudnya material lebih dapat oleh Jangan sedih kakai boleh bangai jaga.
बेबादिनो जानायनि उनाव बियो खुरैखौ लाबाय आरोबाव बियो नोंखौ हामबाय होबाय आरो बाख्नायबाय खुरैखौ गावनि सिबिग्राफोरनो होबाय आरो बुंबाय नोंसोरो बयबो बेखौ ला आरो बिनिफ्राय लों बे आंनि थैनि खुरै गोदान जोबनो गैयै अरायनि थै जायहा नोंसोरनि आरो गोबांनि पापफोरनि निमाहानि थाखाय होजानाय जागोन आंखौ गोसोखांनो थाखाय बेखौ खालामबाय था जोंनि बादायनायनि बिसय बाथ्राखौ जोंखौ नोंनि सिगाङाव गसंनो नोंखौ खुलुमनो समाय होनो थाखाय जों नोंखौ हामबाय होयो जों क्रिस्ट'नि मोदोम थैखौ बाहागो लाग्रा बयबो गोदान जिउजों खौसे खालामजाथों Bapak saya mohon dikatakan silakan jadi Bapak Francis dan Bishop Thomas agar sedori berselesai dan mengenai program administration pada program Bishop Perkubuska saya kalau berhadap di Mumbai bisa baptis mereka Kristo dia tibai bisa binis company bahagia Jemni Mumbai dengan Perkubuska Jai sekarang ini di Mumbai bisa dua gasai jalan ke dunia ini jumlah orang dan gasai itu saya online ho patnai berlamanya isni ai ke bimaja ini bisa kita terus teman-teman itu ada gasai kita berjalan gasai jadi saliter sebani kita John Bosco kita Dominic Savio kita Mary Manuel Dominica ada gasai kita berjalan gasai jemput jemputnya kita nggak paham ada semuanya Sekasih mungkin ini kesebut apa apa, jangan bisa jalan kesana yang kepak main supaya nalai beri, jadi bisa sekristu ni kita aja. Bini kerja jangan biniau, dekat juni kau seri janayau, kasih mana semuanya namanya, berkata apa Yesus, jika kasih, Amen. Nadia jangan berusaha jangan. Berada pada perjalanan sanggaku kesekampungan jaga bikam mudi kakek guna berdiri kakek bikam mana isili apa yang baik jadi pada mana bagi orang itu kakek isili kakek jiranya bini prai jemboy itu pada mana bagi kot baik. Oh sini sekarang apa ni macam ni rasa ni rasa macam ni rasa semua sahaja. Sehingga permintaan ini arti properti mahal, sehingga maksudnya properti mahal ada wajah yang diperlukan. Amin. Opo tu kasih mohon dibaca buka jami ketam sandia janda desana ke nani unaya jengko apa di bawah kalam agar sibu dengan sini baca koping jadi jam bahasa Inggris question di punya itu Rong jalan ini jam lama naya.
गावनि जानायफोरखौ बुंबाय आं गोजोननायखौ नोंसोरनो होलाङो आंनि गोजोननायखौ नोंसोरनो होयो नों जोंनि पापफोरखौ लानाय नाथाय नोंनि गिदिर फोथायनायखौ नायहर जोंनो नोंनि रायजोनि गोजोननाय खौसेथिखौ हो जेराव जों जोब थानो गासै थाङो आरो बेनो बर'नि गोजोननाया नोंसोरजों लोगोसे थाथों गावजों गाव बेंजानायाव गोजोनथों Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
इसोरखौ हामबायनो गोसो जायो आरो दिनैनि बे सानखौ जाफुंहोनायनि थाखाय जोंनि मानगोनां फादार एडि जायखौ जों बयबो सिनायखायो आरो जायहा जोंनि बेंटलाव गोबाव सम मावनो थांदों आरो बे गोबांथार सिगांनि फादार ब्रादारफोरखौ सिनायखायोमोन बिथांमोना दिनै सिनायखायो बिथांमोना दिनैहाय जोंनि थाखाय मोनसे बुलि बावनानै फादारफोरनि सोमोन्दै आरो जोंनि बे एरियानि सोमोन्दै जोंनो बुफ्रुनानै होबाय बेखायनो आं फादार एडिखौ गोसो मैखुननिफ्राय हामबायो नैथियाव हामबायो जोंनि बेंटल पारिशनि रेक्टर फादार दामियान आरो हेडमास्टार फादार जास्टिन फादार एसिस्टेन्ट पारिश प्रिस्ट फादार पल फादार कर्नेलियास आरो गासैनि सिस्टार आं गासैखौबो आं हामबायो बिथांमोना दिनै बे जोंनि प्रग्रामखौहाय बेहाय नाजावना लानायनि थाखाय आं फादारफोरखौ आरो गासै जोंनि बे बेंटलनि सिस्टारफोर मास्टारफोर गासै नोंथांमोनखौ हामबाय होबाय नोंथांमोना दिनै बे प्रग्रामखौ नोंथांमोननि बे जोंनि बेंटल मिशनाव नाजावना लानायनि थाखाय नोंनि बिसोर जिसु ख्रिस्ट'आ गावनि मोदोम आखाइनि नेरसोनखौ जोंनो होबाय जों नोंनियाव सहैनायनि लामायाव जोंनि सोरजिजों सांगातनि ब्रादार फादारफोरमोन जायफ्रा इउकेरिस्टियाव बाहागो लादोंमोन बिसोर ख्रिस्ट'खौ लाहार फाहार खालामनाय अरायजिउनि जागामायाव बाहागो लानो मोनथों जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै बियो बरग'आ नोंसोरजों लोगोसे थाथों गासैबो महापुरुषफोर बिफां बिसार गोथार बिसोरखौ बोर होथों नोंसोर बिदै राजु बरग'नि गेजेरजों नोंसोरजों लोगोसे थाथों